नोंथांमोनखौ बरायबाय आं दङ दा नैबे 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा जानाय नैबे दिन्थिफुंसालियाव दा बे दिन्थिफुंसालियाव मोनसे जर'खा लेखा दखान बा बिजाबनि गला गाम्बारि आइजो थुनलाइयारि गौथुमनि नैबे आंनि उनथिं थानायानो जाबाय बिथांमोननि लेखा स्पेसियेलि बिथांमोना आइजोफोरखौ लानानै थुनलाइयारि गौथुम दा बे बिथांमोना थुनलाइनि फारसे गोबां हाबा मावबोनाय बा बिहोमा होबोनायखौ जों नुनो मोन्दों दा बिथांमोना नैबे गलायावहाय मा रोखोमै बिजाब फाननो हादों बा माबायदि रायजोनि अनसायनाय मोन्दों बेखौ जों मिथिनो नाजागोन ओमफ्राय जों बिथांमोननि बिबानगिरिनिफ्राय मिथिना लानो नाजागोन समजोन रादाब नायगिरि नोंथांमोन आंना नोंथांमोननो फोरमायखाबाय नैबे गाम्बारि आइजो लिरगिरि गौथुमनि बिजाब गला जर'खायै नैबेबायदि साजायदों दा बिनिनो गागि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मेडामनिफ्राय मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन दिनै नैबे 65थि बोसोरारि जथुम्मायाव गाम्बारि आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय बे बिजाबनि गला गोजोन्थों जोंनि बिजाब गलानिफ्राय बिजाबा फानजायाखै नङा फानजादों मोजाङैनो फानजानाय बादि मोनदों बेबादिनो जाबाय थायोबा मोजां मोनो फरायग्रा ओंखारोब्ला खिन्थु जेरैबादि ओंखारनांगौ बेबादि इसिबां मानि गोबांखौ नुनो मोना फरायग्राफोरखौ जों दिनैनि समाव नुनो मोनो जोंनि माखासे लाइमोनफोरा बिजाबनि अनगायै डिजिटेलाइज माने मबाइलजों बांसिन गफबनानै थानायखौ नुनो मोनो दा बे बेलायावहाय जोंनि उन्दै जाखांबोनाय उन्दैसाफोर बा लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानगोन बे थुनलाइनि बेलायावहाय अनसायनो थाखाय जोङो नंगौ दानि माबायाव डिजिटेल मुगायाव जेखौ नांगौ बेखौ नुनो मोनो लाइमोनफोरा आखाइ थारखायावनो माबाखौ सारा प्रिथिबिखौ नुनो मोनो नाथाय बिदि होननानै मालायनि रेडिमेड क्रिएसनखौ नायनानै जेरैबायदि मेलेमा गेवसारनांगौ बेबायदि गेवसारनायखौ जों नुनो मोनाखै बा जानाय नङा आरो खिन्थु बिजाबफ्राव फरायोब्ला सल'बाथा बावहाय जुदि फरायोब्ला मोनसे इमाजिनारि साननो हानाय कल्पना खालामनो हानाय पावारा फैयो जों गोदो फरायोमोन हिसाबै जोंनि दिनाव बेबायदि गैयामोन हिसाबै जोङो बिजाबखौ फरायोमोन फरायखांनानै जेनेबा फिसा मोनसे सल' थारुन जानाय सल' बे सल'खौ लानानैनो जों ओरैबायदि मोनसे साननाय फैयोमोन आयौ बे सियाला मा एसे गाज्रि माने बुन्दा मासे बुन्दि मासेल' थालांदों बिसोर गैयाब्लानो सियालनि बंस'आनो जोबसिगौमोन होननायाव जों मालाबा उन्दै समाव सियाल गाबोबा बेखौ जोङो बै आबै आबौआ मानो बुथारजोबनो हायाखै बेबायदि मोनसे इमाजिन फैयोमोन आरो दाथ' बेबायदि इमाजिन फैला बे जोब्बाथाय दस्रा मोनसे फैनोसै नालाय नारखोबानो मोनसै नालाय ओंखायनो बेबायदि फैला आरो मोनसे ओरैबायदि माने साननाय फैयोमोन आरो जोंनाव बा बेबायदि सल'बाथाफोर खोनासङोब्ला माबादिमोन बै सल'बाथानि बै मोजां मानसि बा गाज्रि जिब जुन्थु बेफोरबायदि थायोना जिब जुन्थुनि गेजेरजों माबा खालामो आखलफोरखौ फोरमायो दा बेफोरखौ फरायोबा जोंनाव इमाजिनारि पावार फैयोमोन आरो दा बेबायदिखौ जों बारा नुनो मोननाय जायाखिसै दा ओंखायनो हायोब्ला फरायनांगौ आरो जे जों सल' फरायो गल्प फरायो बा नभेल फरायो अब्ला जों सानोमोन बै नभेलनि जाय मेइन पार्ट लाग्रा बे मेइन पार्ट लाग्राखौ जों ओरैबायदि आंगोयै लालाङो बिसोर गाबोबा जों गाबफायो जुजाइनि अराव जाय एक्ट्रिसा गाबगोन होनब्ला जों गाबफायो सोरबा गाज्रि नि आखु दिन्थिदोंब्ला बे मानसिखौ मोनबा एकदम बेखौ रायथारसिगौ बा गाज्रि माबा बुंसिगौ बेबायदि मोनसे बोलो फैलायलायोमोन आरो दा बेबायदि मोनसे इमाजिनारि पावार फैयो आरो बिजाब फरायनायनि गेजेरजों दा लाइमोनफोरखौ खावलायो बेबायदिनो फरायलांबाय थानांगौ दाबो फराया नङा फरायो गोबाङानो फरायो नाथाय बांसिनानो बे माबाजों डिजिटेल मुगाजों एसे दैदेनजानाय जाबाय समजोन रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनबाय नैबे जाबाय उत्तरा बैसुमुतियारि जाय बिथाङा साहित्य एकाडेमि मोनखांखाबाय बिथाङा बिजाब अनसायनायनि सायाव जोंनि लाइमोनफोरनो माखासे बोसोन होबाय दा बेबायदिनो आङो गुबुन सासे साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय मेडाम भार्जिन जेकभा बिथांनिफ्रायबो मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन
खुलुमबाय गासै नायगिरि बिथांमोननिसिम लिरनाय फरायनायनि खोथा फैयोबाथ' आजिखालिनि फरायसाफ्रा एकदम बिजाबनिफ्राय गोजानाव बोरै एरायनानै थानो मोनो बेखौसो नायसै मैयाबो सासे माने गुरलाबसे गथ'फोरनि गेजेराव आरोखि हानजासे गथ'फोरनि गेजेराव सासे गथ'आ होनदों है आं बिजाबथिं थाङाहाय आं बिजाब नाया बेबायदिसो होनलांदों आरोखि माने बिसोरनि आखायाव मबाइलानो दासान्दि बिराद भेलुबोल जानानै दं आरोखि खिन्थु बिजाब फरायोब्ला मा गियान मोनो बिजाब फरायोब्ला मा डिग्रि मोनो बिजाब फरायोबा मा जायो बेखौ जाय मानसिया एसे गोसो गोनां बे गावनि जिउआवनो मोनदांफिनो आरोखि मबाइलाथ' मा मोनसे बुंनो थाङोबा जोंनो ओरैनो जास्ट सापर्ट होग्राल' ना बेखिनि आरोखि माने आंनि थाखायबा बिजाबाबो थानांगौ मबाइलाबो थाथों जोंनि थाखाय हेल्पफुल बिजाबाबो थानांगौ बिजाबखौबो फरायनांगौ जों लिरनानै मोनसे खन्थाइ बा सल' जुदि देहायाव नांबाय जोंनि गोसोआव नांबाय लिरगिरिखौबो जोङो गोसोखांफ्लांहरो आरोखि लिरगिरिनि माने बेनि आइडिय'ल'जि बेनि पार्सनेलिटि बेफोरखौबो जोङो बिजिरनांगौ बायदि जानानै फैयो आरो सानफ्लाङो बेबायदिजोंनो माने मानसिनि माने मा होनो आइडियेल मोनसे माबाखौबो मोननो हायो आरोखि बोरै सासे लिरगिरि जानो हायो बेफोरबायदिखौबो बिजाब फरायोबानो मोनलाङो आरोखि माने बिजाब फरायनांगौखौ आङो थुलुंगा होयो आरोखि दानि फैबाय थानाय गथ'फोरखौ बिथाङा जाबाय गथ' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि मोननाय भारजिन जेकबा मुसाहारि जानांगौ बयबो सिनायखायो दा बेबायदिनो आं आरोबाव गुबुन सासे थुनलाइजों सोमोन्दो थाबोनाय थुनलाइगिरिखौनो बुंनांगोन भबानि बाग्लारि मेदाम बारग' फोरोंगिरिबो बिथाङा थुनलाइजों गोबाव सम सोमोन्दो थाबोनाय मा फोरमायगोन गोजोन्थों थुनलाइ सिबियारि नोंथांमोन गुबैयै आङो गाम्बारिनि सायावसो बुंनो लुबैदों माने बर' आइजो लिरगिरि गौथुमा जे गाम्बारि बिसम्बि दिरुनदों बे गाम्बारि बिसम्बिनि गेजेरजों जोंनि बर' थुनलाइयाव बर' आइजोफोरनि जेनाखि भान्दारि बे एसेबाबो दावखोलांनो हादों आरो बे दावखोलांबाय थाथों आं बेखौ मिजिं खालामो आरो आं खावलायनो सानदों दानि मुगायाव लाइमोनफोराबो लिरनायाव दावगाबोनांगौ जों इसिबां लिरगोन इसिबां जोङो रोंगोन आरो जोंनि ब्रेनाबो एसेबाबो सांग्रां जायो दा मबाइलनि मुगायाव मबाइलाव थेसोमनानै थायोब्ला जोङो मबाइलजोंनो गाव गोमालांगोन नाथाय बिजाबाव जों गोजोमोबा जों मोनसे समाव देरहासार जानो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय गोजोननाय थाबाय बेबादिनो आरोबाव गुबुन सासे खुदिया थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननाय मेडाम प्रतिमानन्दि नार्जारि बिथांनिफ्रायबो जों एसे मिथिनो नाजागोन दिनै गाम्बारि आइजो लिरगिरि गौथुमा नैबेबायदि बिजाब गला होबाय नाथाय जोङो बिजाबनि अनसायनायखौ दा जों खम जालांबाय थानायखौ नुनो मोनदों बे बेलायावहाय मा फोरमायगोन सासे थुनलाइगिरि हिसाबैथ' आं बेखौनो बुंगोन फरायग्रानि माबायानो खमायलांबाय गोदोनि बादि गैला दा लेखाखौ जोंथ' लिरो खस्थ' खालायनानै आरो लिरगिरिफ्रा बयबो लिरो नाथाय बायग्रायानो गैया जाहैबायना ओरैनो एफा एनैल' दा नैबे एक्जिबिसन मेला जानायखाय बेफ्राव एफा एनै बायगोन आरो खिन्थु बयबो बायनो उचित मा खावलायनो सानगोन मेडामा दिनैनि लाइमोनफोरखौथ' आं बेखौनो बुंगोन बयबो हायोबा लिरनांगौ खारन लिरनानैसो गावनि माबाखौ फोरमायनो हायोथ' गावनि साननाय बा गावनि मा खालामनो लुगैनाय बेफोरखौ फोरमायनो हायो आरो मोजां साननाय पजिटिभ साननाय जेन'बा सोरखौबा थुलुंगा होनायनि साननाय बेफोरखौ लेखाजों लिरनानै फोरमायनो हायो जोंनि लाइमोनफ्रा दा बेखौनो बुंगोन आरो आङो सम मोनोबा फरायसुला फरायसुलिफ्राबो लेखा लिरनायनि हुदाखौ खालायनांगौ आं बेखौनो खावलायो बयबो जाहाथे भबिष्यतआव गावनि माबाखौ लाखिनो हायो मिन्थिसार होनो हायो गावनि हारिनि साननाय गावनि हारिनि मा होनो बेखौ नियम खान्थि बेफोरखौ मालायाबो जाहाथे मिथियो दा बेखौनो आं बुंगोन आरो जे लाइमोनफ्राबो दानिफ्रायनो लिरनायनि हुदाखौ खालायनांगौ गोजोननाय थाबाय जोंजों दान्दिसे सम होनायनि थाखाय बे आइजो लिरगिरि बिथांमोना गोसोनि साननायखौ फोरमायबाय जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों बिजाब अनसायनो थाखाय दा बिथांमोननि नैबे बिजाब गला बेखौ आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायगोन